माबोरै मोनदों दा जोंनि जायगायाव फैनानै ভাল লাগিছে আচ্ছা কেনেকা ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে আচ্ছা তুমি কি লিখা মিনিশা বড়ো আচ্ছা রাইট বড়ো না আচ্ছা ভাষা কিলি নাজানে नोंबो रोङा नाजाने माबायदि मोनदों जायगाफोरखौहाय मोजांथार मोजांथार आच्छा गिदिर होनना गिदिर गिदिर होनो गिदिर गिदिर आच्छा ओमफ्राय नोंना मेन जोनोम जायगाया अबावमोन गुवाहाटीयावनोखा गुवाहाटीयावनो जोनोमखा ओमफ्राय हाबायाबो गुवाहाटीयावनो आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनि गथ'फ्रा बर' रोंना रोङा खम आरोना रायलायनायफ्रा एसे रायलायो गुवाहाटी नोगोरमानिफ्राय जोंनि नैबे गगामुग धेमाजि नि नोलोबारि नैबे गेलेग्रा फोथाराव जोंहा नैबे बिपिपि पार्टिनि दिनैहाय गेवलां मेलावहाय बिथांमोनहा मोसानो फैदों आङो बिसोरजों एसे रायलायनि बिथांमोनजों आं मानि थाखाय रायलायनो नागिरदों आरो बिथांमोनहा आरो इमान गोजाननिफ्राय फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों आरो जोंनि नैबेयावहाय माबायदि माने दंफां लाइफां न'फोरा जोंना फिसा फिसा बिसोरना जाहैबाय माने लामा ओंखारबानो गोजौ गोजौ बिल्डिं बिसोर बेयाव फैनानै माबायदि प्राउड आरो फिल खालामदों आरो फैनानै गोसोआव माबायदि मोनदों बिथांमोनजों रायलायनि बिथांमोननि माखासे रायलायनायफ्रा माबायदि आरो माबायदि रायलायो बिसोरो नोंथांमोना नायना लाग्रोदो बिनि उनावसो आं लास्टआव आरो बुंबावसै नङा होमबा जाहैबाय बिथांमोननि निस्सय बिसोर गार्जेनफोरबो जानांगौ आन्दासाव आं बिसोरबो दाहाय रायलायगोन केमेराया एसे गोसोम जाबाय जायासै मा जाहैबाय बिसोरो खिन्थु मोजां मोसाबाय मोसानायखौबो आङो माने केपचार खालामना लाखाबाय मेंबाय जानांगौ सोरबा सोरबा माने गोलोमनायजोंहाय जायखिजाया आं दायो फारसेनिफ्राय फारि फारि रायलायगोन र' आङो सोरजों फार्स्ट टाइम रायलायगोन रागना बोरैबा जाबायलै जिरायनाय आङो थांनोसै र' दाना सोरजों रायलायनांगौ फार्स्ट टाइम सोरजों र' मासु नागिरनां नै बेजों रायलायनोसै होननानै जोंहाय जागोन ना होननानै दे मा जाखो खबरा माबोरै खबरा मोजां ना मोजां आच्छा एसे मोनाखै दा नोंना बबाव होनदोंमोनलाय जायगाया गुवाहाटी आच्छा मा होनदों ना माबोरै मोनदों दा जोंनि जायगायाव फैनानै ভাল লাগিছে আচ্ছা কেনেকা ভাল লাগিছে मोजां ना खबरा मोजां माबोरै मोनखो दा जोंनि नैबे जोंनि नोलोबारियावहाय फैनानै बहुत ভাল লাগিছে আচ্ছা তুমি কি লিখা মিনিশা বড়ো আচ্ছা রাইট বড়ো না আচ্ছা ভাষা কিলি নাজানে বুজি পাওঁ ক'ব নোৱাৰে এতিয়া আমাৰ ইয়াত আহি কেনেকুৱা লাগিছে জেগাবিলাক কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল লাগিছে ইয়াত মানুহবোৰ মানে বহুত ভাল লাগে আচ্ছা এতিয়া ইয়াত ডেন্স কৰি কেনেকুৱা লাগিছে ডেন্সটো কিমানমান হ'ল প্ৰেক্টিছ কৰা ইয়াত বাগৰুম্বা ইয়াত ডান্সটো আমি দুইবাৰ প্ৰেক্টিছ কৰিছোঁ দুইবাৰ আচ্ছা বঢ়িয়া ओमफ्राय सोर बांसिन बर' रायलायनो रोङो नोंबो रोङा नाजाने सोरजों रायलायबावगोन होनबा नोंजोंहाय एसे रायलायनो एसे उसुबिदा जां एसे आं ओइ मादैजों एसे रायलायनोसै आं ना माबोरै खबरा मोजां आच्छा बेसे गोबाव जाखो नोंसोर फैनाया समिया खेबबेसे जाखो बे जायगायाव फैनाया जोंनि बे जायगायाव दिनै फार्स्ट एबार फार्स्ट मालाबा सानदोंमोन ना बे जायगायाव फैनो मोनगोन होननानै सानदोंमोन जानो बिदि मालाबा फैनो मोनाखै ना माबायदि मोनदों जायगाफोरखौहाय मोजांथार आच्छा जोंनियावहायथ' न'फ्राथ' फिसा फिसा नोंसिनाथ' गोजौ गोजौ गिदिर गिदिर ना गिदिर गिदिर होनना गिदिर गिदिर होनो गिदिर गिदिर आच्छा ओमफ्राय नोंना मेन जोनोम जायगाया अबावमोन गुवाहाटीयावनो जोनोमखा ओमफ्राय हाबायाबो गुवाहाटीयावनो आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनि गथ'फ्रा बर' रोंना रोङा खम आरोना रायलायनायफ्रा एसे रायलायो बुजि मोननाया मोनखायो आरोना दा नोंसोर जेनेबा बेयावहाय साबैसे फैदों औ 54 ना आच्छा जायगासै गोजोननाय थाबाय बै नानिया बिराद गोलोमबाय बायदि मोनदां ना नों अमा बेदर जानो मोजां मोनो ना नानि मोजां मोना पियर ना दाना इयाव फंनैसो बाथ्रा बुंसै आं मा जाहैबाय ना नैबे जा आंनि उनावहाय नुदोंना ओइ नानि मोनहा आं एसे रायलायबाय दै बारा आं रायलायबाय थाला इसोरजोंहाय मा जाहैबाय बिसोर माने गुवाहाटीनि नालाय प्रपार गुवाहाटी आरो सोरबाया बेयावनो जोनोम जानायनो आरो बेयावनो देरनाय माखासे माने बिथांमोना रायलायनाया एसे
मा जायो मोजां रायलायनो रोङा आरोखि खिन्थु माने मोजां बुजियो थेवब्लाबो बिथांमोना मा जायो बे बर'खौथ' बारा प्रपारलि मोजां रोंखाला बिमाफ्राबो माने बारा रोङा थेवब्लाबो गथ'फ्रा बिसोरो जोंहा नैबे गुवाहाटीनि बर'फोरा जे दिनैसिम जे बेलेग जायगायाव जे थानाय जे बिथांमोना जे गावनि कालसारजोंहाय जे बा गावनि जाथिनि माबाखौ जे बिराद मोजाङै जाय जे दिनैसिम माने लाखिनानै दोनबाय थादों बिनि थाखाय माने आङो सेलुट दै जोंनि बर'फ्रा जेरावखि थाया मानो खना खनलायानो था जेरावखि था खिन्थु गावनि जाथि बा गावनि माखासे ड्रेसफोरखौहाय मोजाङै जुदि आब्रुथि जुदि लाखियाब्ला जोंनि माखासे हिन्जाव माहारिफ्रा जुदि गावनि गाननाय जोमनायफोरखौ जुदि मोजाङै लाखियाबा मथथे जोंनि माखासे हारिनि माबाफ्रा लासैनो जोबलांनो हागौ आरो ओंखायनो बे बेलायावहाय बांसिन माने जिथुनाखि गावनि माबाखौ लाखिग्राफ्रा होनना बुंबा हिन्जावफ्रासो बांसिन लाखियो बे बेलायावहाय जोंहा नैबे गुवाहाटीनिफ्राय फैनाय जाहाथे बे नानिमोनहा बा जोंहा नैबे मादैमोनहा गावनि गथ'फोरखौ जे मोसानो बेयाव लाबोबाय बिथांमोनहा जे फैनानै मोजां मोनफैदों होनना बुंबाय बिनि सायावबो आंहा मोजां मोनबाय थेवब्लाबो बिथांमोनजों आं रायलायनो नागिरदोंमोन गथ'फ्रा मा जाहैबाय माखासे माने रावखौ बारा रोङिजोंहाय बा माखासे मोजांबो बुजियैजोंहाय बिथांमोना माने लाजिबाय आरो थेवब्लाबो एसे रायलायनानै दिन्थिबाय थेवब्लाबो बिथांमोननि मोसानाया एकदम पुरा पारफेक्ट आरो मोसानायाव बिराद माने मोजां मोसानानै दिन्थिबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि बेखौनो ससे भिडिअ लाना फैबाय बिथांमोनजों रायलायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनो मोजां मोनना गाज्रि मोनो नोंथांमोनहा जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबायना अके आरो बाय बाय